दैजालायबावो गोमोनबाव नै आराम बिदै जालायबावो मावरियानिफ्राय फैफिनबाय बेसे गोथाव जायो। हेलौ रायजोफोर, नैबे दैज्लां बोथोरा ओरैबायदि गरम ना बुंनानै फोजोब हाया। ओमफ्राय आं दाबसे जायगायाव ओंखारदों, गस्लाखौनो सोनो हाया नै फाग्लासो। दा दैज्लां बोथोरनि नोंथांमोननो एसे गामियारि ब्लग देखायलांनोसै, नायलांबाय थादो ससे ससे क्लिपनो ना मा होनो। बे जाबाय दैज्लां बोथोरनि नुथाय। फैयै फैयै सफैबाय जाहैबाय खैलामेला नाव घाट। ओरैबायदि मोजां जादों खैलामेला घाटजोंहाय, खंसेल' जाफैदों दैया बारनो। ओरै फाथाबारि जाहैबाय, ओरैहाय नै बेजों खैला मैला। नावाखौ नायदो, बेखौ डेट फेल जाबाय इयो, गैला हारावरावनो। डेट फेल। फट' लानांगौलै मोनसे। गोबावजों खनसे दिनैहाय मावरिया हाजो बेरायफैलायबाय दैज्लां बोथोरनि। जायगाफ्रा ओरैबायदि जानानै थाबाय नै नायदो, बै जाबाय भुटान मेगा सिटि। देंजारफोर दं नै, हाजो गाखोग्रा गोजा गासिनबो। मावरिया हाजो फार्स्ट टाइम फैदों नायनो, माबायदि नायनोसै। नायदो थाइगिर बारि ना मा होनो, मावरिया हाजोनि थाइगिर दैसायावहाय हाबलांनो एसे ओरैबायदि नै लामाया, हाग्रा सेर सेर। दै गुसु लोंहैनो बथल लादां। नायलांबाय थादो नोंथांमोनाबो, नैबे थाइगिर दैसाया बिराद गुसु जायो। ओमफ्राय सिं सिं गोजौसिम ओरैबायदि मानसि। ओइ मा खोनाबायलाय नोंनि होननायखौ। मोनसिगोन थाइगिर दैसा। खासिया नैबेजोंसो थाइगिर दैसाया, नैबे हाग्रा गोजौनि ओरै सिङाव बेजों थांनांगौ आरो। थानोबो सायख्लुमनो, ओमफ्राय दुगैनोबो मोजां, दैयाबो गुसुनो हाजोनिफ्राय बोहैबोनाय। थाइगिर दैसाजों हाबबाय दाने, मानसियानो मानसि खोमा। आयौ दै गांनाया हाखाले। आखुनि खुस्लायलायगासिनो हनै, हिर'सो हांदों ना मालै साइडनो। ओरैबायदि मोजां बाना दं नै सिखिरिया। नांजाथावनाखा आरो ना। जिबआवनो मावरिया हाजोनि थाइगिर दैसायावहाय नैफोरबायदि सिख्रि नुनो मोनगोन आरो। दैजालायबावो गोमोनबाव नै आराम बिदै जालायबावो। बेबायदि मोजां थाइगिर दैसायाव आरो। थांजायो। पिकनिक जाफैखो ना माखो? बेदर हांलायना जानांगोनलै। पिकनिक ना मा जाखो? स्कुलनि? ए स्कुलनि जाफैदों जाहैदों। आयौ मा मा ओंख्रि मोनजाखोलै? जाखाजोब्बाय? मा मा ओंख्रि मोनजाखो? मिक्स दङ ने? थाइगिर दैसा, बेबायदि फैनानै पिकनिक जाफैगोन थाइगिर दैसायाव आरो। नोंसिना आलदालाय नामा? ओरैनो बारा माबा गैयालै। ओरैबो दंबावोसो नै। सोलोंजोबोलै थाइगिरना फिथाइ दंना गैयाथाय? गोमोन ना
गोथां बियो ओरैबायदि समायना रमायना गोथां गोसोम गोनांलाय सिख्रि नुनो मोनो बे मावरिया हाजोनि थाइदै दैसायाव आगर गोनाङानो सिख्रिया Maybe dah. Siap sana nanti kita sesuatu ada. Mister gongsi ya. Aku nak hari ini semua nak kain ni. Ini apa pun ni, macam ni. Uish, gothang lo nuyu này. Maurya haजोनि सुस्केट नि स्विमिं पुल होनलाबो जाबाय आरोखि दुगैग्रा वा दास'नो मोनहायना मोनहायालाय बेसे गोथौ जायो बेसे गोथौ जायो स्विमिं पुलसो बैनिफ्राय आयौ आंथ' दुगैनाय नङालै गोदोलांगोन थोद फिरफिलि लाबोलायखायो नै नोंसोरबो दुगैनायसो नामा मावरिया हाजोनि बहुद डेन्जार जन होखादों नै बेवहाय बादा होखादों होनब्लाबो मानि आरोखि दुगैग्राफ्रा बोरैबायदि माबा जागौ रावबो फैनो मोननाय नङा आरोखि पस्टार लिरनानै दोनलायलाबो मानिया पाब्लिकफ्रा मानिया मानसिफ्रा मानिया आसामला हां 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 ओरैबायदि बाइक सालायग्राफ्रा बे जाजोबनांगौला ब्रें होनलायनोसै स्पिड ब्रेकार होनो मोनखाया ना आसियाव मावरियानिफ्राय फैफिनबाय